Good morning guys खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय आसा खालाम नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ बिराद खुवा खुदों नै जोंनिथिं नुलायलाया बिनिफ्राय आं दिनै नोंथांमोननो मा शेयार खालामलांगोन नोंथांमोना एसे नायलांदो जोबजासिम अननानै आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबावसनाफोर आं दिनै ब्रेडनि गुलाब जामुनखौ बोरै बानायो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो नागिरदों अननानै जोबजासिमल' नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय आरोना लोगोफोर आरो सोरबाफोर आंनि चेनेलखौ गोदानै नुसनबायदोंब्ला अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला आरोना लोगोफोर टुडे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै आंनि फिसाजो आरो मा खामानि मावनानै दंबाय दङ दिन्थिगासिनो नोंथांमोननो हाथ दिखाव नै फिसाजोनि खामानि आंना नै आखायाव मा लिरना लाजोबखो नै सेस और ये हाथ भी दिखाओ क्या लिखा तूने हाँ क्या लिखा बताओ खारबाय एबार बुजानो गिनानै मोनखायोबो ना मस्ला मा लिरना लाजोबखो आयु अबस्था गैला गसाइ इसोर आयौ सिगिनाया क्यों ऐसा दिखा रहा है तू माँ बिलाई भीमा हाँ माँ भी है क्या है ये बताओ नै लोगोफोर आं सारायखौ गुदुं खालामनानै लाग्रोबाय बेनिफ्राय आङो मा होगोन नोंथांमोना नायलांबायल' थादो आं दायो एसे गारबा गिदिर माने सामस गिदिरजों आङो बेयाव सामस ब्रै होबाय आरोना सिनिखौ दानिया बेखौ बेयाव गलि होनानै लाग्रोनोसै बेनिफ्राय दै होबाय आं एसेल' जखानि होबाय गलाब जामुनखौ नों बेसेबां बुरजा बानायो बेसेबांखिनिखौल' नायनानै दैखौ होनांगौ आरो आन्दाजैनो बेनिफ्राय गलि होनोसै दसे गोदौ होना लाग्रोनोसै आरोना बेखौ ओमफ्राय एलाइसि होबाय आं नायगरनायसै आंनाव एलाइसि पाउडार गैया एलाइसि पाउडार थाबा साबसिन जायो आरोना लोगोफोर दायो आं एलाइसिखौ होनानै होबाय एसे मोदोमनायनि थाखाय गोथाव जायो एलाइसि होबा बांसिन जाबाय आरोना सिनि आरो दै गोदौ होनाया बेसिमखिनियानो बांद्राय रानहोथाबनोबो नाङा एसे मिडियामनि दोननांगौ एसे आखायाव दांना नायनांगौ आरोना आं बावगारबाय माने एसे आथा मोनदाङोना बेसिमल' दोननांगौ आरोना लोगोफोर बेनिफ्राय सोर बुंदों आरोना लोगोफोर नै आं एकदम फ्रेस गुदुं माने ब्रेड लानानै फैदों बेनिफ्राय गाइखेर दङ गाइखेर एसे बेनिफ्राय ब्रेड दङ माने ब्रेडजों सोर बुंदों आरोना गलाब जामुन जाया होननानै दिनै आं नोंथांमोननो फाइनालि बानायनानै दिन्थिगासिनो नोंथांमोना अननानै जोबजासिमल' नायलांदो दायो आं बेखौ बोखारनानै लाग्रोनोसै ब्रेडखौ आं बे जिंनि ब्राउन कालारखौ हानानै लानोसै लोगोफोर बेखौ होनाय जाया जिंनि ब्राउन कालारखौ आं हानानै लाबाय लोगोफोर आं बेसेबांखिनि बानाय बेसेबांनि थिक जखानि आं हानानै लाबाय बेखौ आं दायो मा होगोन नायदो एने सब गुफुरखौल' होबाय आरोना आं लोगोफोर बिदि कालारिंखौ आं सब हानानै गारजोब्बाय दायो एसे बिसिफ्लेनानै लाबाय आरोना दायो आं गाइखेरखौ लाबाय ओमफ्राय बेनिफ्राय बांद्राय होनो नाङा एसे होनानैल' आं माने एसे सिजासिम होबाय आरोना बेनिफ्राय थिगसे नाग्लिदो आरोना बेखौ दानिया दानिया आमुल पाउडार पेकेटसे दं आरोना आंनियाव बेनिफ्राय आं सामससेल' लगायफागोन बांद्राय होनो नाङा आरोना सोनाफोर बेखौ सामससेल' होजायो बेनिफ्राय आं एसे बारा होदेरबाय आरोना लोगोफोर
सारायाव थावाबो दुंखाबाय दानिया आं बेखौ एवनानै लानोसै आरोना नै नायदो लोगोफोर दायो दहायनि सिनि गुदुं खालामनायाव आं लसननानै दोनबाय आरोना दसेनि थाखाय बेखौ आं खोबनानै दोनसै बेनिफ्राय दसे थानानै नायबाय आरोना लोगोफोर नै ओरैबायदि मोजां जाबाय बिराद मोजां गोथाव जायो आरोना लोगोफोर गुलाब जामुन बियो ब्रेडनि गुलाब जामुन नोंथांमोनाबो एसे जानानै नाय अब्लाना मिथिगोन माबायदि मोनजायो लोगोफोर नै बेसां टेस्टि माने सोरबा आलासिफोर फैबाबो न'आवनो माने दसेनो बानायब्रबनानै होनो हायो आरोना लोगोफोर जोङो माने हाथायाव बाजाराव लायाबाबो जायो जोंनिया न'आवनो सब बानायनो हायो दानिया आं ओमफ्राय नायदोलाय बेसां मोजां जाखादों नै बानायनानै जा लोगोफोर नोंसोरबो बिराद गोथाव जाखायो ना गुलाब जामुन मोननै जाबाय मोननै दसे न'आवनो बानायनानै जा सोनाबार उन्दै जाखाबाय आङो Bagi kenapa bikin udah coba online please like, share, komen kalau nggak tahu ada serba berkenan ini, sampai di bawah ini, subscribe kalau nggak ada, serba.